जों अमा माब्रैनि थाखाय बिराद लाजिनाय मोन्दों। दिनै इमान लासिं सिं, खिन्थु जों जाथिनि सेक्रिफाइस खालामनानै दिनै प्रमद बर' सरकारा दिनै जोंखौ लानानै दिनै सुक्ति खालामदों। दिनै एनडिपिखौ लानानै बै समाव आबसु थानाय समाव बे एबसुखौ लानानै मानो सुक्ति खालामदिया? जोंखौ लानानै एसेनि सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामसे खालामनायाव दिनै मा होनो, जोंनि बे अमा माब्रैनि थाखाय जोंखौ भिखारि बायदि दिनै प्रमद बर'आ जोंखौ लासिं सिं खालामदों। दिनै बड'लेण्ड पिक मिसन खालामबाय, जोंखौ डेभेलप खालामनो, बर' सेंग्राफोरखौ दिनै डेभेलप खालामगोन होननानै बुंदोंमोन। दिनै बोरैथो प्रमद बर'आ दिनै मोजां मावनो सानखो ना माखो? दिनै जोंखौ लानानै सुक्ति खालामबाय। सारा बिटिआरनि एक्स एनडिपिफोरखौ लासिं सिं खालामनाय जादों। दिनै आं हिसाबै, एक्स एनडिपि हिसाबै। आंनि नामा रत्नेस्वर बर'। आङो बड'लेण्ड पिक मिसनाव दिनै सेलेकसन जादोंमोन। सेलेकसन जानानै दिनै आंथ' सेलेकसनखौ आं हारसिं जायाखै। दिनै बड'लेण्ड पिक मिसना दिनै आंनि जिहेथुनि मोनथावना बे बुस्थुखौ नायदो। आरोबो तामुलपुर डिभिजननि आन्दाराव दिनै अमा रानदों। बे अमा राननायाव आंनियाबो लिस्टआ दंमोन। लिस्टआ दिनै थानाय सायावबो दिनै आंखौ दिनै माबा खालामबाय, लिस्टखौ दाननानै आंनो होदिया अमाखौ। दिनै आं लाजिनाय मोन्दों। दिनै अमा माब्रैनि थाखाय आंनि लिस्टखौ दानबाय। दिनै इउपिपिएलनि सानैसो लिडारफ्रा आरो इउपिपिएलनि मा होनो एमएलए निफ्रायबो दाननाय बे बाथ्राखौ बुंदों आरो अफिसारफ्रा। ओमफ्राय बेनिफ्राय कनसेन्ट नङाबा आंनो होनो हाया होनना बुंदों। दिनै आङो फार्स्ट किस्ति, सेकेन्ड किस्ति बेखौबो मोनदों फैसाखौ आङो। आरो बे डिभिजनासो दिनै सेलेक्ट खालामनानै आंनि फार्मखौ नायदों। नायनानै आं तेजपुराव ट्रेनिं लादों। फार्स्ट किस्ति, सेकेन्ड किस्ति बे बिलखौबो मोनबाय। ओमफ्राय नै थार्ड किस्तिमोन, थार्ड किस्तिखौबो मोनदिया। दिनै आं लाजिनाय मोनदों। दिनै प्रमद बर' सरकारा दिनै रायजोनि थाखाय मा मावगोन? आं खिन्थु बेक्तिगत हिसाबै, दिनै आन्दलनकारि हिसाबै, एक्स एनडिपि हिसाबै आङो दिनै प्रमद बर'आ दिनै मोजां मावनो सानखो ना माखो? दिनै जोंखौ लानानै सुक्ति खालामबाय। एनडिपिखौ लानानै दिनै बड'लेण्ड पिक मिसन खालामबाय, जोंखौ डेभेलप खालामनो, बर' सेंग्राफोरखौ दिनै डेभेलप खालामगोन होननानै बुंदोंमोन। दिनै बोरैथो दिनै पार्टि पुता हिसाबै माबा सेलेकसन खालामनाय मानाय आंनि नामखौ लिस्टखौ दानबाय। दुखु मोनबाय आङो। दिनै प्रमद बर'आ दिनै बेबायदि खालामनाङामोन जे बर' हिसाबै गासैनोबो समानै रानना होनांगौमोन, बेखौ आं खावलायो। दिनै होनो एमएलए आ, दिनै एमएलए जाय सायावनो बे बुस्थुआ एप्लाइ जानाय फैदोंमोन। दिनै निउस होदोंमोन, जों एप्लाइ खालामबाय। एप्लाइ खालामनायाव बे बुस्थुखौ जोङो दिनै मा होनो, जोंनि नामा फैबाय, लिस्ट जाबाय। लिस्ट जानानै दिनै जोंनि लिस्टखौ दानना होबाय एमएलए आ। दिनै एमएलए आ गावनो दिनै एमएलए जायाखैमोन मोनसे समाव। बे समावनो बे बुस्थुआ एप्लाइ खालामनाय फैदोंमोन। जोङो अफिसाव, भेटेनारि अफिसाव, तामुलपुर डिस्ट्रिक्ट अफिसाव। दिनै इमान लासिं सिं, खिन्थु जों जाथिनि सेक्रिफाइस खालामनानै जों अमा माब्रैनि थाखाय बिराद लाजिनाय मोन्दों। तामुलपुराव दिनै जोंनि जिखिनि एक्स एनडिपिनि सेंग्राफोर दोङो, बिसोरखौथ' जेबो संस्थापनखौनो होनो हाखादिया प्रमद बर'आ दिनै। आरो बेयाव मा होनो, आं लाजिनाय फैदों। दिनै एनडिपि हिसाबै आङो अमा माब्रैखौ दिनै बिनि आथिङाव हमनो थाङाखै आङो। आं दिनै निजिनो ट्रेनिं लादों। ट्रेनिं लानानै निजिनो आङो सेलेक्ट जादों। सेलेक्ट जाबाय, जानानै आं बे बुस्थुखौ आङो दिनै मोननो जयग'थाखायसो आं दिनै आंनि लिस्टआ फैदोंमोन। लिस्टखौबो दाननाय थांदों। नै लिस्टआ दङमोन फार्स्ट लिस्टआव। मैया हराव सानैसो बिसिनि अफिसारफ्रा, भेटेनारिनि अफिसारफ्रा फन हरदोंमोन आंनो। ओमफ्राय फन हरना आंनि लिस्टखौ ओमफ्राय होनाय जानाय नंला, नोंनो फायनाङा होननानै बुंदों आंखौ दिनै। होमबा सारा बिटिआरनि एक्स एनडिपिफोरखौ लासिं सिं खालामनाय जादों। दिनै आं हिसाबै, एक्स एनडिपि हिसाबै दिनै आंबो लाजिनाय फैबाय। सारा बिटिसिनि जिखिनि एक्स एनडिपिफोर दोङो, बिथांमोनाबो दिनै लाजिथावना बाथ्रा, दिनै लाजि फोनांनाय बायदि जादों। दिनै प्रमद बर' सरकारा दिनै जोंखौ लानानै दिनै सुक्ति खालामदों। दिनै एनडिपिखौ लानानै बै समाव आबसु थानाय समाव बे एबसुखौ लानानै मानो सुक्ति खालामदिया? जोंखौ लानानै एसेनि सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामसे खालामनायाव दिनै मा होनो, जोंनि बे अमा माब्रैनि थाखाय जोंखौ भिखारि बायदि दिनै प्रमद बर'आ जोंखौ लासिं सिं खालामदों। आं दा गुरै खावलायो, प्रमद बर'आ बिदि जाहाथे खालामा, जाहाथे समान मोनथायजों बयखौबो नायो।